লাগিছে আমাক সহায় কৰিছে কিবা এটা হ'লেও আমি যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ পিছলৈ আমাক চেক দিছে 5,000 টকাৰ চেক দিছে ভালেই হৈছে কাৰণ আমাৰ অসুবিধা হৈ আছিল পঢ়াত অলপ আৰ্থিক অসুবিধা আছিল সেইটো কাৰণে অকণমান সহায় হ'ল আমাৰ কাৰণে আগুৱাই যাব বিচাৰোঁ আৰু ভাল হ'ব বিচাৰোঁ যাতে আৰু আমাক ফাইনেন্সিয়েল এইবিলাক আৰু পাব বিচাৰোঁ বিদ্যা চৰকাৰৰ পৰা আৰু সুবিধা পাব বিচাৰোঁ ইয়াৰ পৰা অধিক সুবিধা হৈছে 5,000 ভাল লাগিছে প্ৰমোদ বড়ো ছাৰক আমাৰ ঘৰত পইচাৰ কাৰণে বহুত প্ৰব্লেম হয় কিতাপ কিনাৰ কাৰণে বা বহি কিনাৰ কাৰণে ভাল লাগিছে আজি বিটিআৰ सरकारनिफ्राय जि गियान आरो गियान सोरां बिथांखिनि जि अनसुंथाइ फरायसाफोरनो राननाय मा बुंगोन गिबियावनो आङो बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमोद बर' बिथांखौ साबायखर जासिदों बिथांनि नाजानायावनो दिनै दुखिया फरायसुलिफोरनो मोनसे आर्थिक साहाय्य होनाय बे हाबाफारिखौ दिनै जाफुंसार होनो बा मोगथां महर होनो हाबाय दिनै जोंनि ओनसोलाव गोबां दुखिया न'खरनि गथ' गथायफोरा थाखा फैसानि थाखाय लेखा फरायनायाव उसुबिदा जायो गोजौ सोलोंथाइ लानायाव उसुबिदा मोगा-मोगि जानांगौ जायो बेखायनो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय बैबायदि गथ' फरायसुलिफोरनो अनसुंथाइ मोनसे राङारि अनसुंथाइ मोनसे होनाय आसनि गियान सोरां बिथांखि बे गियान सोरां बिथांखिखौ दिनै मावफुंनो हाबाय आरो बिनिनो दिनै जोंनि रौता बियाब बिटिसिनि बाहाय आङो गासै 197 फरायसुलिफोरनो 5,000 करि रां अनसुंथाइ होनो हानानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों आरो खनसेबाव बिटिआर सरकारनि चिफ मानिजाथाव प्रमोद बर' बिथांखौ साबायखर जासियो आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो नैबे ओनसोलनि थाखाय गोरिब न'खरनि गथ' गथायफोरनो अनसुंथाइ होनो हागोन आरो बिथांमोनखौ जोङो गोजौ सोलोंथाइ लानायाव हेफाजाब आरो मदद होनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय सोरबायदि फरायसाफोरनो नोंथांमोना होनाय जाखो दिनै बेवहाय दा फरायसाफोरखौ जोङो माबायदि रौता ओनसोलनि जाय गथ'फोरा बा जाय गथ'फोरनि न'खरा गोरिब जाय गथ'फोरनि बिमा बिफाया सोरहाबा बिफा गैया सोरहाबा बिमा गैया सोरहाबा सोलिनायाव बिराद असुबिदा बेबायदि गथ' गथायखौ बा बेबायदि न'खरनि गथ' गथायफोरनो दिनै बे गियान सोरां बिथांखि अनसुंथाइखौ होनाय जादों आरो फैबाय थानाय समावबो जोङो जाय गथ' गथायफोरा गोजौ सोलोंथाइ लानायाव राङारि बा रांनि थाखाय मोगा-मोगि जानांगोन बिथांमोननो जों जेब्लायबो हेफाजाब आरो मदद होगोन आरो आं आसा खालामदों फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारा थारैनो जोंनि नैबे ओनसोलनि गोरिब न'खरनि गथ' गथायफोरखौ हेफाजाब आरो मदद होलांबाय थागोन उननि समावहाय नोंथांमोननि बियाबाव होनायनि आसा दंबावो नामा बेबायदि बेथ' जोंनि फार्स्ट बोसोर बेयो जाबाय जोंनि 2021-22 बोसोरनिमोन आरो एबाराव जोंहा 2022-23 बोसोरनिया दङ गतिके नेक्स्टआव जोङो 2022-23निया फैबाय थानाय बोसोरनि मोनसे आसनि जागोन बियो जाबाय 2021-22नि जों मिथिना मोनदों जि नोंथांमोना अनसुंथाइ होबाय बे गिबि सान दिनै बेबायदि हाबाफारिया बहा जादों बियो गासै जाय जों रुलिं गभर्नमेन्टनि MCLAफोर दङ आरो दिनै नैबे गियान सोरां बिथांखिखौ 40टा समस्थियावनो होनाय जादों जेराव रुलिं गभर्नमेन्टनि MCLA गैया बाहाय TCLCफोरा बेखौ रानदों गतिके बेहाय कुनु मोनसे बियाबानो बयकट जानाय नङा आरो कुनु मोनसे बियाबानो बे मोननायनिफ्राय गोजानाव थानांनाय नङा बेखायनो आं आसा खालामदों दिनै जोंनि 40टा समस्थियावबो नैबे मा होनना बुङो गियान सोरां बिथांखिनि राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों गोजोन्थों उननि
समावहाय फरायसाफोरनि थाखाय आरो माबायदि हाबाफारि आरो बेल' नङा जोंहा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोङो सुपार 50 बानायबाय दिनै जाय गथ' गथायफोरा IIT फरायनो गोसो बिथांमोनखौ जोङो 11 मास थानाय जानाय बिथांमोननि मा होनना बुङो लेखा फरायनाय गासैखौबो जोङो मा होनना बुङो सरकारा खरस खालामनानै बिथांमोनखौ IITनि बा NITनि जाय गथ'फोरा इन्जिनियार फरायनो गोसो बिथांमोनखौ कचिंनि मोनसे बेबस्था खालामदों बेयो जोंनि ओनसोलनि थाखाय गौरब आरो नेक्स्टआव जोङो MBBS जाय गथ'फोरा डक्टर फरायनो MBBS फरायनो गोसो बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे मा होनना बुङो फ्रि कचिं बेखौ खालामगोन नेक्स्टआव जोङो UPSC APSCनि थाखायबो जोङो सरकारा फ्रि कचिं खालामनायनि बेबस्था खालामदों गतिके जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोंनि ओनसोलखौ जौगानोब्ला लामा दालांल' माने साफा मोजां जाबा जानाय नङा जोंनि ओनसोलखौ जौगानोब्ला जोङो थारैनो सोलोंथाइ बिथिङाव सुबुं धोन जायखौ होनना बुङो बे सुबुं धोनखौ जों बानायनो थाखाय दिनै रेडि जादों आरो बेखायनो दिनै जों रायजो राजाफोरखौ हांख्रायदों आरो खावलायदों जे मानिजाथाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा जोंनि रायजोनि सरकार दुखियानि सरकार UPSC कचिंनि थाखाय BTC सरकार 3 लाख रांनि मोनसे अनसुंथाइ होयो आरो गोजौ थाखो सोलोंथाइ लानो थाखाय अनसुंथाइ दिनैसिमबो बिनि माबाया मा होनना बुङो सेलेक्ट खालामनाय हाबाफारिया सोलिबाय थादों बेयो साननैसोनि उनावनो बिनि रिजाल्टआ ओंखारगोन